बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय WCD डिपार्टमेन्ट आरो बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि हरिसिङा समस्तियाव जाय बिथांमोनानोखि फिजिकेल डिसेबल बा फिजिकेल हेन्डिकेप आरो बांसिनद्राय पार्सेन्टेज जाय बिथांमोना फिजिकेलि डिसेबल बिथांमोननो 50,000 रां अनसुंथाइ सानै बेनिफिसियारिनो होदों आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना पार्सेन्टेजाव एसे मा होनना बुङो जि सार्टिफिकेट डिसेबलनि आरो बिथांमोननोबो जोङो 5,000 रां आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना हौवा थैजानाय बा बेबायदिनो उइड' आरो बिथांमोननोबो 5,000 रां अनसुंथाइ जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' बिथांनि दारै जोङो होनो मोनदों। गासै WCD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 12टा चेक जोङो राननानै होनो हाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि जि फिसारि डिपार्टमेन्ट आरो बे फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय गासै 22 जन बेनिफिसियारिनो जोङो साइकेल राननानै होनो मोनदों आरो जाय साइकेलनि दारै बिथांमोना फिसारि डिपार्टमेन्टनि आरो जाय बिथांमोनानिखि बिजनेस मावो बेबायदि नानि बिजनेस मावो आरो बिथांमोना हान्था मेलानि थाखाय नैबे साइकेलखौ जाहाथे बिजनेसाव बेपार खालामनो हायो बिजनेसाव बेबहार खालामनो हायो आरो बेनिखायनो मोजांथार बेबायदि सिन्था खालामदों जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा जे जोंनि ओनसोलाव बेबायदिनो बिजनेसफ्राबो जथेस्थ' गोजौ थांनांसिगौ। दा माइ हानाय बोथोर माइ गायनाय बोथोर बेफोरथ' जोंनि हमनानै ला गोदो गोदायनिफ्राय जोङो सोलिबोबाय थानाय आरो बेजों लोगोसे बिजनेस पार्पसावबो जोङो बोरैहाय गोजौ थांनो हायो बेबसा बानिज्यफ्राव बेफोर गासैबो बाथ्राखौ नोजोर होनानै मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै गासै WCD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 12टा चेक आरो 22टा बाइसाइकेल जोङो राननानै होनो मोनदों जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङाव 24टा गोबां बिथांखि लन्च खालामनानै नुनो मोनदों बिटिआर गभर्नमेन्टआ जायफोर माने बेंगुरा सुबुं बिथांमोना आरो गोबां बिथांखिजों मदद खालामो। देग्लायल' नङा जोङो थांनाय मा होनना बुङो बोसोरब्रैनि सिगांनिफ्रायनो नैबे फिजिकेल हेन्डिकेप नै बिथांमोननो जों अनसुंथाइखौ होबोबाय थादों आरो बिथांमोना खुब माने मोजां मोनदों आरो बेबायदिनो मोजां स्किम्सफोर जाय माने जोंनि सरकारा लादों बा मानगोनां प्रमद बर' बिथाङा लादों दिनै बे स्किम्सखौ वान आफ्टार दि आनादार जोंनि सरकारा आरामसे मावलांबाय थादों दा फैयै नैबे 5 बोसोरसिमहालागिबो जोङो जि सरकारनि जि आसनिफोर आरो बे आसनिफोरखौ जोङो होलांबाय थादों। नाथायबा बेबायदि आसनि होनायखौ माखासेफोरा बुंसोलायदों बे नंखाय फल्स जेबो होनो हायाखै होननानै बेनि सायाव मा दा बिथांमोननि जि 17 बोसोर जि सरकार आरो बेफोर आसनिफोरा जिहेतु गैयामोन आरो बिथांमोननाव साननायानो गैयामोन जे बेबायदि आसनि मोनसे बनायनानै रायजो राजानि गेजेराव जे होनांगौ बिथांमोना थांनाय 17 बोसोराव मात्र कम्बल साथा आरो आथुवा बेबायदिल'सो बिथांमोना ओरैनो माने रानस्लाबलाबायदों खिन्थु बेफोर फैसाफ्रा सरकारनि फैसा आरो सरकारनि फैसाखौनो खुब मोजां रोखोमैनो जुदि इमप्लिमेन्टेसन खालामोब्ला मिशन वाइसआव बेखौ जुदि पार्ट खालामनानै जुदि रानोब्ला इच एन्ड एभ्रि इन्डिभिजुवेल्स इरेसपेक्टिभ अफ कास्ट क्रिड एन्ड रिलिजन बिथांमोना गासैबो मोनजोबनो हायो आरो बेखौनो नोजोर होनानै दिनै गासै जि माने 40टा जि मिशन जि बानायदों जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा आरो बे 40टा जि मिशन एन्ड भिजन बे गासैबो मावलांजोबनाय जादों इमप्लिमेन्टेसन जादों सोरबा माने हेंथा दोलोनि मानसिफ्रा दिनै जेसेखि बुङाथों मानो दिनै नोंथांमोननि मिडियानो बहाय साखि दङ रायजो राजा बिथांमोनानो साखि दङ जे जोङो आसलते प्रमद बर' बिथाङा जे दिनै मा होनो हादों आरो मा होनो हायाखै दिनैनि तारिखआव जोंनि रायजो राजा बिथांमोना जिहेतु फेलार जादों लास्ट माने 15 इयार्स बिथांमोननि सरकाराव बिथांमोना फेलार जानायखाय बै खोथाखौ जे फेलार जानायखौ बिथांमोना बोरैहाय माने खोबनो हागोन आरो बे बाथ्राफोरखौनो बिथांमोना दिनै जावलियाफोर बायदि माने बुंलाबायनायखौल'सो जों नुनो मोनदों खिन्थु प्रकृत अर्थ जों नुनो मोनदों जे नोंथांमोननि मिडियानो बहाय फैनानै जि साइकेल राननाय जि चेक राननाय आरो बेनो मोनसे प्रमाण आरो रायजो राजा बिथांमोननो जे जों होनो हाबाय रायजो राजाया जे मोनबाय बेनो प्रमाण आरो बेनिख्रुइ देरसिन आरो मा बुंनो गोनां दं।